बाक्सानि पालसिगुरि गणेश फुजा फोथाराव फालिदों रंजालि बैसागु बिदाय फोरबो। बाक्सानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय पालसिगुरि गणेश फुजा फोथाराव दिनै पायनर क्लाब पालसिगुरिनि बानजायनायाव खुंगा 22थि रंजालि बैसागु बिदाय फोरबोखौ गाजा गोमजायै खुंफुंदों। फोरबोनि हाबाफारि बायदियै आफादनि फिरफिला बिरहोनाय, मुंख्लंफोरनो बिबार बावनाय, गाहाय सायनासालि बेखेवनाय, थुनलाइयारि बादायलायनाय बायदि हाबाफारिखौ लानाय जायो। बे फोरबो लोब्बायै खुंनाय गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि बिक्रम बसुमतारिया। मोनाबिलि समाव गेलेमु आरो थुनलाइयारि बादायलायनायनि बान्था राननाय हाबाफारिखौबो खुंनाय जायो। मख'नो गोनांदि बे रंजालि बैसागु बिदाय फोरबो फालिथायनि जोबथारनायाव खुंदों देंखो मोनाबिलि। देंखोगिरि कैलाश बसुमतारि आरो टिंकु नार्जारिजों लोगोसे ओनसोलनि जाखांफुनाय मोसाखावरि आरो देंखोगिरिफ्रा बाहागो लागोन होननानै बानजाय आफादा फोरमायदों। दिनै पायनियार क्लाबनि खुंगा 22थि बोसोरारि जा बैसागु बिदायनि जा गेवलां मेल, बे गेवलां मेलाव बाहागो लाफैनो मोननानै थारैनो गोजोननाय मोनदों। लोगोसेनो क्लाबनि दैदेनगिरि बिथांमोन, लोगोसे गामियारि गासै रायजो राजा बिथांमोननिसिम आङो गोदान बोसोर रंजालि बैसागुनि गोजोन हामलायनाय जासिदों। आरो बहाय दिनैहाय गाहाय आलासि महरै बिथांमोना हांख्रायनानै आंखौ फंनैसो बहाय बिबुंथि लाखिनो खावलायनायनि थाखाय आं बिथांमोननिसिम जिल्ला आफादनि जानानै, सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानैबो गोजोन हामलायनायखौ जासिदों। दा दिनै रंजालि बैसागु होननानै बुङोब्ला जोंनि बेयो मोनसे बर'नि आंगो आरो गाहाय रंजाथाइ फोरबो। आरो बे रंजाथाइ फोरबोजों लोगोसेनो जोंनि हारिनि हारिमु, लोगोसेनो समाजारि, लोगोसेनो बियो जोंनि हारिनि गाहाय थामोनथाखौ फोरमायथिनायजों लोगोसे जोंनि हारिखौ गायसंनायनि एबा गोजौआव लांनायनि बे मोनसे बिथा। आरो जायनि जाहोनाव पायनियार क्लाबा दिनै 22 बोसोरसिम बिथांमोना बे बैसागु रंजालि बैसागुखौ फालिबोदों। बे थारैनो जोबोद बाख्नायजाथाव आरो गोग्गाथाव। रायजो राजा बिथांमोननि लैहोर लैहोर फैनानै जा बाहागो लानाय आरो गुबुन गुबुन हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोना रंजानायजों लोगोसे गेलेनाय आरो बायदिसिना आयदाफारिफोरखौ लानानै दिनैहाय जेरैबायदि बे खुंगा 22थि रंजालि बैसागुनि बिदाय फोरबोनि जि गेवलां मेल, बे गेवलां मेलखौ मेहेरगोनां खालामनायनि थाखाय आं थारैनो जोबोद गोजोननायजों लोगोसे बिथांमोननो बाख्नायनाय जासिदों। थारैनो आथिखालनि लाइमोन होननानै बुङोब्ला जोंनि समाजाव मोनसे समाव जेरैबायदि बैसागु फालियोमोन, दा लासैनो सम आरो थासारिजों लोगोसे बे लासै लासै सोलायबोदों। बबेखानि गोदोनि जाखिनि थासारिमोन, बे थासारिजों आथिखालनि थासारिया, सम आरो थासारिया जेरै सोलायदों, बेबायदिनो खुंनाय आरो फोरबो फालिनाय बेफोरबो साबसिननिफ्राय हामसिन जाबोगासिनो दङ। मानोना आथिखालनि लाइमोनफ्रा बुजि मोनो एबा साननो हानाय जाबोदों, फरायनाय फारसे दावगाबोदों आरो समाजारि सांग्रांथिया बांबोदों। आरो बेनि थाखायनो दिनैहाय बे फोरबो फालिथायफोरनि जिथु माने खान्थि, नेम आरो बे फोरबो फालिनायनि जिखिनि स्टाइलफोर, जिखिनि प्रग्रामफोर, बे लासै लासै साबसिननिफ्राय हामसिन जाबोनायखौ नुनो मोननाय जादों। आरो मोनसे खोथा, बहाय जाखिनि एवारनेस, बे फोरबो फालिथायफोरनि गेजेरजों मोनसे एवारनेस लाबोदों आरो बे लाइमोनफोरनि गेजेराव बे गोहोम गोलैदों। जायनि जाहोनाव बे एवारनेस प्रग्राम एबा बैसागु फालिथायफोर बायदि बेफोरबादि उत्सबनि गेजेरजों लाइमोनफोरनि गेजेराव मोनसे एवारनेस लाबोनाया बे गोदान सम आरो थासारिजों जों नुनो मोननाय जादों। आरो बे थारैनो जोबोद गोनांथिबो दङ। मानोना फरायनायजों लोगोसे जोंनि हारिमु एबा जोंनि समाजारि माखासे नेमखान्थिफोरखौ जों लाइमोनफोरनो फोरमायथिनायनिबो गोनांथि दं। हारि मोनसेया जौगानो गोनां जायोब्ला जों फारफ्रोम बिथिङाव, माखासे बिथिङाव एबा फारफ्रोमबो बिथिङाव जोङो जौगानो नांगौ। लेखा फरायनायजों लोगोसे जों हारिनि, समाजनि
आरो जोंनि हारिमुनि बे गासैबो बिथिंखौ जोङो समानै जौगाहोफानो नांगौ अब्लासो जों बुहुमाव जोंनि हारिखौ गोथोङै जों सिनायथि होनो हागोन आरो जों गेरेमसा हारि होननानै दिनै जों बर' हारि हिसाबै जों बयजोंबो सिनायथि मोननो हागोन आं बेखौ फोथायो हारिमु हान्जा सुरनाया बे थारैनो जोबोद गोनां मोनसे आयदाफारि मानोना बे हारिमु हान्जा सुरनायनि गेजेरजों जोंनि हारिनि माखासे हारिमुवारि बे दिन्थिफुंनाय जायो बेयाव समाजनि माखासे नेमखान्थि आरो बे समाजनि नेमखान्थि होननानै बुंनाय लोगो लोगो जोंनि रायजो जानाय जोंनि गाननाय जोमनाय जोंनि जानाय लोंनाय आरो जोंनि धोरोमारि आसारखान्थि आरो जोंनि समाजनि होनोब्लाथाय जों जुलि जानायनिफ्राय जोंनि माने माइ गायनायनिफ्राय आदि खालामनानै जोंनि दानाय लुनायनिफ्राय बे माने फारि फारि बेफोरबायदि माखासे आयदाफारिफोरखौ जों दिन्थिनाय जायो आरो बे दिन्थिनायनि गेजेरजों जोंनि गुबै हारिनि सिनायथिखौ जों गुबुननि सिगाङाव दिन्थिनो हायो जों जे मोनसे हारि जोंहा माखासे माने हारिनि आसारखान्थि दङ जोंहा माखासे माने हारिमुवारि आयदाफारि दङ बे गासैखौबो जोङो दिन्थिनाय जायो आरो बेखायनो बे हान्जा सुरनाय हाबाफारिया थारैनो माने जोबोद गोनां आरो बेखौ बेफोरबायदि फोरबो फालिथायाव माने गुबुन गुबुन आफादफ्राबो लानाय नुनो मोननाय जादों आरो बे बैसागु बोथोरनि जिथु माने गौथुमफ्रा थिग पायनियार क्लाबनि जिथु दैदेनगिरि बिथांमोनाबो जा आयदाफारि लानानै जा थांखि लानानै बे हान्जा सुरनायफोरखौ फालिदों आरो बेयो थारैनो बाख्नायजाथाव जोङो गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेलखौ गिबियावनो बरायग्रोना लाग्रोनाय थाबाय लोगोसे नै दिनैनि बे जोंनि बिदाय फोरबोआव जों गोजोन खौसेथि आरो जोंनि गासै ओनसोलनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन बयखौबो इयुनाव जेन जों जौगालांनायाव मदद खालामनो हायो बेफोरखौ लोब्बा लाखिनानै जोंनि गासै उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ जेन जों गोजौआव इयुनाव मोजां लामा दिन्थिलांनो हायो लोगोसे हारिमुनि जि कालचारेल बेफोरखौ जोङो बर' माहारि हिसाबै सिगाङाव दिन्थिफुंलांनो थाखाय जोङो बेफोरबायदि हाबाफारिखौ लानाय जादों फुंनिफ्राय लानानै जोंहा गिबियावनो फ्लेग हस्टिं आफादनि फिरफिला बिरहोनाय आरो नैथियाव दंमोन मुंख्लंफोरनि बिबार बावनाय आरो थामथि हाबाफारि बायदि जोंहा थुनलाइयारि बादायलायनाय आरो गोबां बेफोरबायदिनो हाबाफारिफोर दं दा मावलांगासिनो गाहाय आलासि हिसाबै सोर बाहागो लादों गाहाय आलासि हिसाबै जोङो सालबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि श्रीजुत बिक्रम बसुमतारी बर' सारखौ जोङो गाहाय आलासि महरै हांख्रायनानै लाबोदों जोंनि सालबारि गोजौमा फरायसालिनि भाइस प्रिन्सिपाल बिथां डक्टर दुलेन बसुमतारी सार बिथांमोनखौ जोङो दिनै गाहाय आलासि महरै जोंनि हाबाफारियाव लेंहरनाय जादों आबिलि समाव जोंहा देंखोगिरि हिसाबै दङ कैलाश बसुमतारी नामा कैलाश बसुमतारी आरो सासेया टिंकु नार्जारी बिथांमोनखौ जोंहा अलरेडि बरायनानै लाबोखाबाय बिथांमोना दा दंफैखायोआनो जोंनि दा खुंफुंनाया 22थि बोसोर जाबाय दा इयुनावबो जों खुंलांबाय थागोन मोजां खालामलांनो जों नाजागोन सरकारनिफ्राय दा अनसुंथाइखौ मोनाखै जोङो गासै सेंग्राफोरानो जोंनि गामियाव बयखौबो मदद बिलायनानै बयनावबो मदद बिलायनानै जों खौसेथिखौ लोब्बा लाखिनानै उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ जेन जोङो इयुनाव सिनायथि होलांनो हायो बेखौ लोब्बा लानानै जोङो गामिनिनो गेदेमा बिथांमोननाव अनसुंथाइ लानानै लोगोसे जों बयबो खांलायलायनानै बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों जोङो दा दरनै गामि मेनलि पालसिगुरि हिसाबै जों पालसिगुरि सिमलिगुरि होनना बुङो आरो मोनसेया पालसिगुरि अक्सिगुरि बे दरनै गामिजों जोङो बे दिनैनि जा हाबाफारि बेखौ खुंफुंनाय जादों
जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो। मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन। बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन। 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन। टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन। टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन। फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relativepublicschool@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन।